ओ जों बे सेनं माजगामि सामाबारि गामिनि मुङा दा बेवहाय जोंनि गामिनि गासै रायजो राजा ज' जानानै एबा सावरायलायनानै जोंहा जा थानसालिया गोदो आवगायाव जेराव दङमोन बेवहा जायगाया एसे खममोन आरो जों बाथौ धोरोम आजावनायनिफ्राय बे जायगायाव जोंहा बावनाय थिनायफोराव एसे असुबिदा जानायलाय जोंनि बे गामिनि गियानदायनि गुदि फरायसालिनि लांगोनायावनो दखरसे खालि हा थानायलाय गासै रायजो राजाफोरनि सावरायलायनानै थांखि लानानै बेवहाय दा देग्लाय दिनै दिन बार नायनानै दिनैनि दिना मोजां दिन साननानै जों दिनै बेवहा बाथौ बावसालिनि खुन्थिया गायसनजेननाय जादों। बेवहाय गासै रायजो राजानिफ्रायबो मदद मोननानै गामिनि गासै रायजो राजा बाहागो लानानै बे आर'जनि गेजेरजों आफा बोराइ बाथौखौ आर'ज गाबहरनानै दिनै खुन्थिया गायनाय जाबाय। जोंनिनो बिथां मुदैबुरै VCDCनि मासिगिरि बिथां मुस्रि रतन चन्द्र बर'खौबो हांख्रायनानै गाहाय आलासि हिसाबै बिथांनो बे खुन्थियाखौ गायसनग्रोनाय जाबाय। खिन्थु दा बे बावसालिखौ लुनायाव बेसेबां सम लागोन बा बेसेबां थाखा फैसा गोनां जागोन बेखौ दा जों बुंस'नो हानाय नङा आरो माखासे माने बेवहाय थाखा फैसानि गोनां जानानै फैगोन। ओंखायनो दासिम जों सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोननो हायाखै। ओंखायनो दा बावै जों MP दिलीप सयकियाखौबो लोगो हमनाय जादों आरो लोगोसे जोंनि बे मुदैबुरि समस्तिनि बिटिआरनि EM दिगन्त बरुवानिसिमबो एप्लिकेसन होनानै दोननाय जादों। खिन्थु दासिम जों स्किमखौ मोननो हायाखै। मिजिंथिदो जाहाथे सरकारनिफ्रायबो बेफोरबायसा अनसुंथाइ जुदि मोनोब्ला जों सानसे समावब्लाबो लुफुंनो हाजोबगोन होननानै मिजिंथिदो। लोगोसे जों जाखिनिखौ हायो बेखौ मावनो नाजादों आरो जोंनि गामिनि गासै लाइमोन सेंग्राफ्राबो बेवहा मदद मोनगोन होननानै मिजिंथिदो आरो जोंनि गामियाव जा बे खामानि मावनाय मिसके खामानि मावनाय गोबां सुबुं दङ बिसोरनिफ्रायबो जों बे खामानि मावनायाव जथेस्थ' माने हेफाजाब मोनदों। दा थांखिया जाहैबाय जों मोनसे धोरोमखौ फोसाबना लाखिनोबा धोरोमखौ जौगाहोनोबा थानसालिया समायना जानांगौ, नायथावना जानांगौ। थिग बिदिहै बेवहाय दा जों जुदि थानसालिखौ लुफुंजोबनो हायोब्ला बेवहाय जथेस्थ' जागा दङ। बिबार बागाननिफ्राय बा दै लोंनाय जायगानिफ्राय बा इउरिन लेट्रिननिफ्राय माने बानायनो हानाय माने सुबिदाया दङ। जाहाथे बेफोरखौ सानसे नङा सानसे मावफुंलांनो हाजोबगोन होननानै सानदों। लोगोसेयै बे थानसालिया जुदि लुफुंजोबनो हायोब्ला जोंनि गामिया बे धोरोमनि गेजेरजोंनो जोंनि गामि ओनसोलाव जाखिनि आखल आखु बा लेखा फरा फरायनायावनो जा बायदिसिना खामानि दामानि मावनायानो जा धोरोमाव जुदि बयबो बाहागो लायोब्ला धोरोमनि बोसोन खान्थिफोरखौ मानिनानै सोलियोब्ला गथ'फोरनि आखल आखु फोसाबनायाव जोंहा मदद जागोन होननानै जों मिजिंथिदो आरो लोगोसे जोंनि बे गथ' गथाय उन्दैफोरखौ जों धोरोम फोसाबनाय बा आर'जआव बाहागो लाफैजेनोब्लानो सानसेनिफ्राय सानसे एसेब्लाबो जोंहा आखल आखुआ एसे सोलायलांनानै एबा फोसाबनायनि मोनसे लामा। लोगोसे जोंनि बर' माहारि हिसाबै बे बाथौ धोरोमनि गेजेरजों जोंनि गाननाय जोमनाय बा हारिमु बा दामनाय देनाय बेफोर बर'नि कालसार गासैबो माने बेयाव हाबनानै दङ आरो जोंनि बे धोरोमनि गेजेरजोंनो जोंनि आबाद मावनायानो जा बा बायदिसिना फोरबो जोंहा मोनबा फोरबो दङ। बेयाव बर'नि गासैबो आसार खान्थिया माने बेरखांजोबो आरो बेफोर फोरबोखौ जों बे बाथौ धोरोम आजावनायनिफ्रायसो जेरै धोरोमनि बिजाब बायदियै बा जोंनि धोरोम गुरुनि बोसोन बायदियै मोजाङै मोजां फालिलांनो हागासिनो दङ। लोगोसे जोंनि आसार खान्थि जा मोनबा आसार खान्थि दङ बेखौबो जों बे धोरोमनि गेजेरजों मोजाङै मोजां फालिलांनो हागासिनो दङ। ओंखायनो बे धोरोमनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि समाज बेब'स्थाखौ माने मोजां खालामनाय बा गाज्रि आखल आखुखौ एंगारनानै मोजां आखल आखु दानाय जोंनि बे धोरोमनि थांखिया। दा
बेवहा जाहाथे गासै रायजो राजानिफ्रायबो मदद मोनगोन होननानै आं मिजिंथिदो आरो लोगोसे बेवहा दिनै जों गिबिहै खुन्था फबनायजों लोगोसे दानबो आजावदो बेवहा गोसो खुसि बायदिहै जाय जेरै हायो एसे होब्लाबो दान होनाय जादों आरो लोगोसे जों सानदो इयुनफोरावहाय जों सरकारनिफ्रायबो बेफोरबायदि अनसुंथाइ मोनगोन बेखौ मिजिंथिनानै जों बे खामानिखौ आवगायनो थाखाय आखायाव लादों लोगोसे जोंनि ओनसोलाव जायफोर बेफार फालांगि खालामनाय बा सोरबा साख्रि मावनाय दङ बिथांमोननिफ्रायबो जों अनसुंथाइ मोननो थाखाय जोंनि बे मावथि आफादा बा लुफुं आफादा गिदिंनो होननानै सानदों लोगोसे जोंनि बे खाथि खाला बा इटा भाटानि बिगोमा दङ बिथांमोननियावबो थांनानै जों जा एसे हायो माने अनसुंथाइ बा इटाफोरखौनो मोनगोन बिदि मिजिंथिनानै जों बे खामानिखौ मावनो थाखाय आखायाव लादों बेखिनियानो दिनैनि बे हाबाफारिया गिबियावनो रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय दा दिनै समाबारि गामिया बिथांमोना बाथौ थानसालिनि गिबि खुन्थिया गायजेननाय हाबाफारि लादों बे हाबाफारियाव आंखौ खुन्थिया गायसनगिरि हिसाबै हांख्रायदोंमोन बे हिसाबै आं दिनै समाबारि गामियाव जा बाथौ थानसालिनि खुन्थिया गायजेननाय हाबाफारिखौ मावनानै होबाय बेनिखायनो जोबोद गोजोननाय मोनदों जिहेथु बिथांमोना गोबां साननिफ्राय सानबाय थादोंमोन जिहेतु गोजाम थानसालिखौ बिथांमोना दोननानै खोला फारसे जा मोनसे गोथार मोनसे थावनि बेवहाय बिथांमोना बाथौ थानसालि लुफुंनो थाखाय गासैबो राजा रायजोआनो ज' जानानै सावरायनायनि गेजेरजों दिनै मोनसे थि खालामबाय जे दिनैनि सानाव बिथांमोना बाथौ थानसालिनि जा गिबि खुन्थिया गायसननाय बे हाबाफारिखौ लादों बेवहाय गासैबो राजा रायजोआ ज' फैदों दैदेनगिरि बिथांमोना ज' फैदों फैनानै दिनै आर'ज गाबनाय हाबाफारि लादों आरो राजा रायजोनि मददजों दिनै गिबि खुन्थिया गायसननाय हाबाफारि लानाय जाबाय आरो बेवहाय आं आसा खालामदों बिथांमोना बाथौ थानसालिखौ लुफुंनो थाखाय गासैबो राजा रायजोनि मददथिखौ नांगोन बेवहाय रांखावरिनिबो गोनांथि जागोन बेनिखायनो बिथांमोनखौ दिनै खुन्थिया गायसननाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बिथांमोनखौ आं खावलायनो सानदों जे मोनसे मन्दिर लुफुङोब्ला मन्दिर लुफुंगिरि जायफोरानोखि बिबान लागोन बिथांमोना दायित्व लानानै खामानिखौ मावलांनांगोन बेवहाय आं आसा खालामदों आफा बोराइ बाथौआबो बिथांमोनखौ मदद होगोन लोगोसे बिथांमोननि जा नाजानाय बा जाय खामानिखौ मावनो बिथांमोना दिनै आखायाव लादों बेवहाय गासैबो राजा रायजोजों लोगोसे आफा बोराइ बाथौआबो जाहाथे मदद होथों बेखौ आं आफा बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज गाबदों आरो जोंहा जिहेतु बिटिआर सरकार दं बिटिआर सरकारनिफ्राय बाथौ थानसालिनि मुङाव जे आलारि सोरां अनसुंथाइ होगासिनो दं बे आलारि सोरां अनसायनाय बिथांखिनि थाखाय जिहेतु आं जोंनि जा सरकारखौ खावलायगोन जिहेतु बेखौ जा मोनफ्रोमबो गामिनि जा बाथौ थानसालिफोर दं बेखौ जाहाथे मोजाङै लुफुंनो थाखाय जा रां अनसुंथाइ होदों बेखौ होनायनि थाखाय आं सरकारखौ खावलायगोन आरो बे हिसाबै आं गासैबो आंनि फेसिलिटियाव जेसेबांखिनि बाथौ थानसालि दं गासैबो बाथौ थानसालिनि जा लिस्ट बेखौ आं हरनाय जादों आसा खालामदों खम समनि गेजेरावनो जाहाथे बे अनसुंथाइया जोंनि ओनसोलावबो सफैगोन मानोना जोंहा मधुपुरि समष्टि हिसाबै जोंहा EM दङ लोगोसे जोंहा जोंनि मधुपुरि फेसिलिटि हिसाबै जोंहा मोननै ब्लक दङ पूब आरो पश्चिम बिथांमोननि जा मददजों जेसेबां हागौ जेनेबा जोंनि बे समाबारि गामिनि बाथौ मन्दिरखौ लुफुंनायनि थाखाय आं बिथांमोनजों सावरायनानै बिथांमोनखौ मन्दिर लुफुंनो थाखाय जा मोनसे मदद नांगौ आं बेखौ होनायनि थाखाय बेबस्था खालामगोन आं बेखिनि बुंनानै आंनि बुंनायखौ एसेनो